हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै शेयार खालामनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जोंनि गेजेराव गोबांथार गोरोन्थि खालामो आरो बे गोरोन्थि खालामनाया जोंना उन्दै उन्दै गथ'साफोरजों लोगोसे माखासे गेदेरफोराबो खालामो आरो बे गोरोन्थिखौनो नोंथांमोनजों बाहाय बुंगोन। दा जोङो नुनो मोननाय जादों खौरां बिजोङाव गोबाङावनो अदेबानि देग्लाय बे दानावनो गासै खेबथाम आसामाव माइ आबाद मावनाय आरो माइ आबादनि सायाव अर नांनायनि बागै गोबां खौरां मोननो हाबाय। गासै मोनथामखौ सोराङाव नुनो मोननाय जादों बे जोंनि आसामावनो आरो बे दानावनो बेयो जादों। दा बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों जे जोङो गोबां आबादारिफ्रा जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों माइखौ गायो फुयो आरो माइ गायनाय हानाय आरो हासार होनाय हालेवनाय बेयाव गोबां गोलोमदै आरो मेगननि मोदै गहोनायनि गेजेरजों परिश्रम खालामनायनि गेजेरजों बे माइ आबादखौ मोनो आरो बे मोननायनि उनाव जुदि बेबादि खायफा सोरबा मानसि गोसो गाज्रियानो जा एबा गोरोन्थियै खालामफ्लांनायानो जा बे खालामफ्लांनाय आरो गोरोन्थियै खालामफ्लांनायजों लोगोसे आरो माखासेया गोसो जानानै खालामनाय दा बेफोरनि बिथिङाव जोंनि आबादारिफ्रा जुदि मोननोसै समावसो माइ आबादाव जुदि अर नांनानै बेबायदि खामजोबाबा आरो सासेनि दायावनो गुबुनाबो खामजाफायोबा दा बेसेबां दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेखायनो जोङो नोजोर होनो गोनाङा जाहैबाय बे जोंनि गेजेराव माखासे हिंसाजों मावो जाय हिंसा खुरियाया बिथांमोना बिसोरो मा खालामो जायजों बेक्तिगत हिंसा दा बिनि सायाव बिनि माइ आबाद एबा बिनि खहा खालामनो लुबैनानै खालामो। नाथाय माइ आबादा ओरैबायदि मोनसे जोंनि आबाद जों बयबो मिथिगौ गोरलैयैनो साफ्रोमबो जे मोनसे दब्लायाव जोंहा मोनसे आलियाल' सिमा जायो। नाथाय माइ मोननाय समाव बे आलिनि फारसे दुब्लिनि माइया फारसे आलि बारनानै मोनसे माइनि गुदियाव सहैखायो आरो बेयो जिहेतु गोरान जाजोबो माइ मोननाय समाव बेखायनो अरा एसे नांबानो बियो ब्ला ब्ला थाङो आरो सोरगिदिं जानानै गोसारनानै खामो बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय बे बाथ्राखौनो सानस'वा लाबा खायफाया सोरनिबा हिंसा खालामनानै सोरबानि दखरसे हानि सायाव अर सावनानै होयो आरो बियो साग्लोबलानानै बेनियावल' थायालाबा बे दुलाराय जेसेबां नांजाबनानै दं बेयो थाङो आरो बेखौ खोमोरनो हानांगौआ एसेग्राब गोरलै नङा। अरा गोरान जिगाब सारनाय बायदि जानानै बेयो जोबोद गोरा खामो। दा बेयो मोनसे जोबोद जेंना दा बे जागासिनो दङ आरो बेयो जाहाथे जोंनि गेजेराव जाबावा बेखौ आङो रिकुवेस्ट खालामदों। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि गथ'फोरखौ जों खेल खालामनांगौ। गथ'फोरखौ जोङो मा खालामो गोबाङानो हगारसारनानै होयो लोगोजों लोगो थाङो आरो दिनैनि खौराङाव नुनायाबो नोंथांमोना स्क्रिनशट नुगोन नोंथांमोना निउसाव नायबाबो नुगोन गोरोन्थियै सासे गथ'आ मा खालामदोंमोन बाहाय जिगाब नारा माइ हाखांनाय नारा गावसिनि ओनसोलनि खाथिनिखौनो सावना होदों आरो नाथाय बे नाराया खामै खामै खामनानै गुबुनफोरनि माइ मोननाय माइ हायै दुब्लियाव थांनानै बे खामद्रायबाय आरो खामनायै खामैनो कमप्लिट 50 बिगानि हानि माइया खामजोब्बायानो। दा बे आरो बिथांमोनहा फायार ब्रिगेड बायदिसिनाखौ लेंहरबाबो नाथाय दुब्लिनि कन्डिसना मोजां नङा बेखौ साफ्रोमबो मिथिगौ। बेखायनो गारि हाबजायैनि थाखाय बेखौ बिथांमोनाबो खोमोरहैनो सुबिदा मोनाखै होनदों। दा बेबायदि थासारि बेसेबांबा दुखुनांथाव आरो दा खोथाया जाहैबाय मा बे खामनानै लस जाजानाय आबादारिफोरा गासैबो बिसोरनि माइ आबादनि क्षतिपुरनखौ दानिया बै गथ'नि बिफानियाव बिहैबाय। दा अब्ला बिफानि मा दायमोन गथ'निसो दायमोन। नाथाय बेखायनो गथ'आ जिहेथु सावबाय बिफानाव थांगोन गथ'खौथ' मा खालामनो दा बेबादि आरो दा बेखायनो गुबैयै जोंनि बिमा बिफाया बेखौ एसे नोजोर होनांगौ। एन्जर मोननानै सावजानाय दुब्लिबारियाव नाराजों सावजाहैनाय एन्जर जावनानै सावनाय गुमा गोथाव नागिरनानै सावनानै जानाय दा बेफोर बिराद रिक्सनि खोथा आरो बियो माइ दुब्लिया जोंना सोरनिबा सासेनिल' होननानै दखरसेल' हा जायो बे नङा। जोंना दुब्लिया माइ गायग्राया बर'फोरनियानो जा गुबुनानो जा आसामाव माइ गायग्राया आलदा न' लुग्राया न' लुग्रा आलदा बिथा दा बेबायदि जोंना सेपारेट जायो जिहेथु बेखायनो माइ बारिया मोनसेयाव जुदि नांबाथाय मोनसेयाव गुबुनाव खामफायो। दा बे बिराद गिदिर मोनसे जेंना। दा बेखायनो दिनैनि बे खौराङावबो नुदों जिहेथु जों बयबो जाहाथे बेनिफ्राय सोलोंनो हायो बुजिनानै लानो हायो आरो गावबा गावनि गथ'फोरजों लोगोसे गेदेरफ्राबो गावखौ सामोल खालामो। बेखायनो नोंथांमोनखौ बेजोंनो लोगोसे रिकुवेस्ट खालामहरबाय जाहाथे नोंथांमोनहाबो बुं बेखौ बे बाथ्राखौ खिन्थानानै हो जाहाथे बेबायदि गोरोन्थि मावा नङाबा गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ आरो दा जोंहा गोलैयाखै नोंथाङा गोलैयाखै गुबुना गोलैदों दा नाथाय बियो गुबुनावल' थायालाबा मालाबा गोरोन्थि जायोबा जोंनावबो गोलैनो हागौ। दा बेखौनो साननानै नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ शेयार खालामदों। आं बुङाखै आं बुंनायजोंनो शेयार खालाम नोंथांमोनानो शेयार खालामनानै हो बाथ्राजों नोंथांनि खुगाजों बुं बादा हो नुयोबा नाराबारियाव गेलेनाय नुयोबा बादा होनांगोन माइबारियाव अर सुनाय नुयोबा बादा होनांगोन आरो खोमोरनानै बेब'स्था लानांगोन। दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।